खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बेंटलनि जांख्रिखां फोथाराव बीपीएफ दोलोनि 6थि 3 बोसोरारि जथुमा। फरेस्ट गार्डनि आखायाव सासे सुरां सिखारिनि जिउ खहा। काछाराव 1 कौटि बेसेननि ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुंखौ खादों। बर' हारिनि बांसिन जेंनायानो राजखान्थिजों सोमोन्दो गोनांजोब बुंदों अभित नार्जारि। गोबां बिबांनि बेफ्रुग्रा मुवा जब्द खालामनायजों लोगोसेनो सासे सुबुंखौ खादों। सालबारि खुमगुरियाव मानास हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय मैसोनि उदखार। बिहारनि सासे आइजोआ गुवाहाटी रेलवे स्टेशनाव सासे गथ'सा जोनोम होदों। गावनि बिसिखौ हेफाजाब होनो थाखाय टेट आनजाद होनो नाजानाय फिसाया हमजादों। गरसु पुलिसा नंखाय रांनि नट जब्द खालामदों। अरुणाचल प्रदेशआव 1.33 कौटि बेसेननि गान्जा हमदों। नगावनि धिंआव रायजो जानाय बर'फ्रा माहारिबादनि आदर्शखौ गोख्रों फोथांना लाखिनायानो बर'नि सिनायथि बुंदों दिपेन बर'। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बेंटल जांख्रिखां फोथाराव मिरु बीपीएफ दोलोनि 6थि 3 बोसोरारि जथुम्माया 19 आरो 20 जानुवारि खालि साननैनि हाबाफारिजों खुंफुं जायो। समबारखालि नैथि सानाव सिगां फुंनि 9 रिंगायाव बीपीएफ दोलोनि गागि आफादगिरि हाग्रामा महिलारिया दोलोनि फिरफिलाखौ बिरहोयो। बेनि उनाव फुंनि 10 रिंगायाव थान्दै मेलखौ दैदेनो हाग्रामा महिलारिया। गासै मोन 10 जिल्ला आफाद आरो मोन 40 ब्लक कमिटिनिफ्राय नुजाफैनाय 6,000निबो बांसिन थान्दैफ्रा बाहागो लानाय बे 6थि 3 बोसोरारि जथुम्मायाव नेहाथारिनि रिपर्टखौ गाहाय नेहाथारि मनेस्वर बसुमतारिया फरायथिनानै होयो। बेनि उनाव 19 जानुवारि खालि CWC मेलाव आजाव जानाय गासै मोन 20 थांखिखौ बीपीएफ दोलोनि लेङाइ आफादगिरि सुद्ध कुमार बसुमतारिया थान्दैफोरनि सिगाङाव फरायथिनानै होनायनि उनाव बयनिबो मददजों गनायथि होनाय जायो। बे मेहेरगोनां थान्दै मेलावनो गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै गोदान मावफुं आफादखौ दानानै लाफिननाय जायो। बयनिबो मददजों हाग्रामा महिलारिया आफादगिरि आरो मनेस्वर बसुमतारियानो गाहाय नेहाथारि बिबानाव सायख'जाफिनो। लोगोसेनो चिरांनि नांगलपाङा दैमा सायाव गंथाम दालां, बेकि दैमा आरो हाकुवा दैमायाव फाखा दालां आरो गोबां आद्रा थालांनाय जौगालु खामानिखौ सोरखार दानो हायोब्ला मावफुंनांगौ होननानै थांखि आजावजायो। नामेरि हायुङारि पार्कनि हाग्रा गेजेराव रबिबारखालि मैहुर खालामनो थांनाय समाव हाग्रा बिफाननि गार्डफोरजों मोगा-मोगि सौग्रावलायहैनायनि जाहोनाव सासे सुरां सिखारिया जिउ खहा जायो। मख'नो गोनांदि बे जाथाया हाग्रा बिफाननि ओनसोलारि मावख'निफ्राय खमैबो 50 किल'मिटार जानथायाव जुमुगुरिहाटनि साखाथियाव थानाय दिखाराय ओनसोलाव जादोंमोन। रिपर्टआव फोरमायथिनाय बादिब्ला सुरां सिखारिया मासे साम्बार मैखौ मैहुर खालामनो नाजानायनि थांखियै पार्क सिङाव हाबदोंमोन। बेनि अनगायैबो सिखारिया सिगां समाव मासे गान्दाबो मैहुर खालामखांबायमोन होननानै मिथिमोननाय जादों। बबेखानि फरेस्ट गार्डआ अपारेशन खालामनायाव मोगा-मोगि लोगो मोननायनि जाहोनावनो सिखारिनि सायाव गुलि गावनायनि जाहोनाव सुरां सिखारिया जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो। जाथायसालियाव हाग्रा बिफाननि रैखाथि हान्जाया नुजाथि हैनानै सिखारिनि हाथियार गोथै मैखौ जब्द खालामनो हायो। बे जाथायाव जिउ गोमानाय सुरां सिखारिनि सिनायथिखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जाथ'वाखै। ड्राग्स फालांगि खालामनायनि बेरेखायै गोख्रों अपारेशन खालामनायाव मोनसे गिदिर जाफुंसारनायखौ नुनो मोन्दों, जेराव आसाम पुलिसआ काछार जिल्लायाव 1 कौटिनिबो बांसिन बेसेननि ड्राग्स बोखांनो मोननायजों लोगोसेनो सासे ड्राग्स फालांगिरिखौ खानो मोननाय जादों। काछारनि एसपि नमल महतोआ फोरमायथिनाय बायदिब्ला सुलुंनिफ्राय मिथिनो मोननायनि उनाव रबिबारखालि कलेन पुलिस थानानि सिङाव थानाय दिकारकाल टल गेटआव जर'खा अपारेशन खालामनाय जादोंमोन। जाहोनाव गुवाहाटीनिफ्राय आइजल फारसे थांनाय MZ01 Z8256 नाम्बारनि गारिखौ लाखिनानै गोख्रों सिग्रोमनायनि जाहोनाव मोन 72 कार्टुननि गासै गं 8,640 कोडेन फस्फेट कफ सिराप आरो 2 किल'ग्राम गान्जाखौ जब्द खालामनायजों लोगोसेनो सासे सुबुंखौ खानो हायो। पुलिसजों खाजानाय दायनिगिरिखौ आइजल जिल्लानि जयलाल दानथांगा 33 बोसोर होनानै सिनायथिनाय जादों। बे जाफुंसारनाय गिदिर हाबाखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटाराव फोरमायनायजों लोगोसेनो आसाम पुलिसखौ हामलायथि हरदों। बे जाथायनि सायाव दासान्दि गोख्रोङै नायबिजिरनायनि राहा लानाय जाबाय।
ब्रैथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 44थि बोसोरसालिया जथुमाखौ 18 आरो 19 जानुवारि 2025 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाम्बारिबिल गामिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। दखरा एबसुनि आफादगिरि लहित चन्द्र ब्रह्मआ मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारिया। गेवलां मेलाव हांख्रायनाय लेखायै गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबित नार्जारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा बर' हारियाव सोलोंथाइनि थासारि, समाजारि थासारि आरो बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै थांनाय 14 जानुवारि खालाराव गफुरनि बुदिराम बसुमतारिया एबसुखौ राजखान्थिनिफ्राय उदां जानांगौ होननानै मुं सुनायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिनानै बिटिसिनि उदायसल बिनाय, बर'फोरनि ह'मलेण्ड बिनाय आरो एबसुनि बड'लेण्ड बिनाया गासिबो राजखान्थिजोंनो सोमोन्दो गोनांजोब होननानै बर' हारिनि बांसिन जेंनायानो राजखान्थिजों सोमोन्दो गोनांजोब आरो बेखायनो एबसुआ संबिजित बायदियै राजखान्थियाव आखाइ होनानै खामानि मावनायखौ बुदिराम बसुमतारिया खर' सानांगौनि गोनांथि गैया आरो एबसुखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। गेवलां मेलाव RNBM गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि अनन्त नार्जारिया सुजुनाय खन्थाइगिरि खन्थाइ बिजाबखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि बुंथिगिरि अबित नार्जारिया। बे हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अखिल मोसाहारिया। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला एबसुनि नेहाथारि मनजित दैमारिजों लोगोसेनो गोबां माननि आलासि, फोरोंगिरि, ओनसोलनि मेलेमजिबि, रायजो राजाफोर आरो फरायसाफोरनि बाहागो लानायजों गेवलां मेला मोजाङै मोजां जोबनानै थाङो। आसाम राइफल्स आरो मिजोराम पुलिसआ मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि जाहोनाव मिजोरामनि राजथावनियाव बेफ्रुग्रा मुवा जेरै जिलेटिननि लावथि आरो डेटोनेटरखौ बोखांनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जाथायाव लोब्बा गोनां सासे दायनिगिरिखौबो पुलिसआ खानो हादों। आसाम राइफल्सआ मोनसे बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला स्रोद सुलुङाव सनदाननायनि गेजेरजों सनिबार मोनानि समाव आइजल क्लाब काटला र'डआव गोख्रों अपारेशन खालामदोंमोन। जाहोनाव आइजलनिफ्राय चेरलुन फारसे थांनाय गंसे गारिखौ लाखिनानै सिग्रोमनायनि जाहोनाव मोन 30 जिलेटिननि लावथि आरो मोन 20 डेटोनेटरफोरखौ रैखाथि हान्जाया जब्द खालामनो हायो। बबेखानि जब्द खालामनाय गासैबो बेफ्रुग्रा मुवाफोरखौ गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय मिजोराम पुलिसनो गथायनानै हरो। मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामानिफ्राय दिनै ओंखारबोदों मासे गिदिर हाग्रानि मैसो। मख'नो गोनांदि हायुङारि मानास हाग्रामानि बुनाफारा रेन्जनि साखाथियाव थानाय सालबारि महकुमानि मदनगुरि गामिनि माइ फोथाराव दिनै फुंनि समावनो ओंखारबोदों गिदिर हाग्रानि मैसोआ। माइनि दुब्लियाव गिदिंलाबायनानै हाग्रानि मैसोआ रागा जोंनानै मानसिखौ गाग्लोबनो नाजानायाव माइनि दुब्लियाव आरो बेनि खाथि खालायाव थानाय रायजोआ उदखार जानाङो। रायजोआ बेरफ्रुग्रा बेसाद बेरफ्रुहोनानै मैसोखौ होहरनो हायैयाव हाग्रा बिफाननो मिथिहोहरनायनि उनावनो हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि आरो बुनाफारा रेन्जनि गोबां अनजिमानि हाग्रा बिफाननि मावख'गिरि मावफारियाफोरा मदनगुरि गामिनि दुब्लियाव हाग्रानि मैसोआ गिदिंलाबायनायाव जायगायाव नुजाथिनानै सिलाइनि गुलि बेरहोनानै मैसोखौ हायुङारि मानास हाग्रामानि हाग्राबारिसिम होहरनो हायो। फ्राय 3 घन्टा समनिफ्रायनो हाग्रानि मैसोआ उदखार खालामो। हाग्रा बिफाननि मावख'गिरि मावसुमाफोरनि गोख्रैथियाव हाग्रानि मैसोनि गाग्लोबनायनिफ्राय रैखा मोनो ओनसोलनि रायजो राजाफोरा। गुवाहाटी रेलवे स्टेशननि 4 नं प्लेटफर्मआव सासे गथ'साखौ जोनोम होनाय खौरांखौ मोननो हादों। मख'नो गोनांदि गथ'सानि बिमाखौ बिहारनि होननानै सिनायथिदों। आइजोआ रानि कमलापति एक्सप्रेसआव गाखोनानै आगरतलानिफ्राय बरावनि फारसे खामानि मावनो थाखाय रवाना होनाय जादोंमोन। देहा फाहामसालिसिम थांनो हास्लाबैनि जाहोनाव रेलवे डक्टर आरो रेलवे प्रोटेक्शन फोर्सआ आइजोनि साखाथियाव फैनानै थि समाव गथ'साखौ जोनोम होनायाव मदद होफैनो हायो। थि समाव रैखाथि होनायनि जाहोनाव रेलवे बिफाननि मावफारियाफ्रा गथ'सा आरो बिमा सानैबो रैखा जायो होननानै फोरमायथिदों। बबेखानि जोनोम होनायनि उनाव सानैखौबो गोग्गो फाहामथाय होनो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालसिम दैथायहरनाय जायो। आसाम इडुकेशन बोर्ड एबा आसाम सोलोंथाइ बोर्डआ गावनि बिसि जानानै गोजौ फरायसालि फोरोंगिरिनि रोंगौथि आनजाद एबा टेट होनो नाजानायाव तेजपुर पुलिसआ रबिबारखालि सासे सुबुंखौ खादों। हमजानाय सुबुंनि सिनायथिखौ सादेक आली होननानै सिनायथिनाय जादों, जाय दलगावनि बल्लभभाई पाटेल गोजौसिन गेजेर फरायसालियाव राजखान्थि बिगियाननि फोरोंगिरि महरै खामानि मावोमोन।
मिन्थिनो हानाय बादिब्ला हमजानाय दायनिगिरिया गावनि बिसिखौ आनजादाव हेफाजाब होनो नाजादोंमोन। नाथाय सासे फोरोंगिरिया तेजपुर सोरखारि गोजौसिन गेजेरारि हिनजावसा माल्टिपार्पज स्कुलनि आनजाद हलाव साजिदा आलीनि फिसाय होननानै सिनायथिनायनि उनावनो आनजादाव जिरायनायनि सिगां सादेक आलीखौ तेजपुर पुलिसा हमनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि दायनिगिरि सादेक आलीया मोननै सिनायथिजों खेबनै एप्लाइ खालामदोंमोन। मोनसेया हौवा जानानै सादेक आली आरो गुबुन सासेया आइजो महरै साजिद आली। बबेखानि गावनि बिसि साजिदा आलीखौ हेफाजाब होनो थाखायनो साजिदनि नंखाय आइडि आरो एडमिट कार्डखौ बाहायदोंमोन। मानोना साजिदनि मासिया बिसि साजिदानि नांजाबनायमोन। बेनि बागै पुलिसा मोनसे केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनोबो जागायबाय। गरसु पुलिसा नंखाय रांनि नोट जब्द खालामदों। मख'नो गोनांदि गरसु पुलिसा 3 लाख रांनि नंखाय नोट जब्द खालामनानै मैया रबिबारखालि गुवाहाटीनि लालुंगावनिफ्राय सानै सुबुंखौ खानो हायो। खाजानाय सानै सुबुंनि सिनायथिखौ राजुल इस्लाम आरो राजिबुल इस्लाम होननानै मिथिनाय जादों। जब्द खालामनाय नंखाय नोटफोराव 500 रांनि 600 बान्डलफोर दङमोन। पुलिसनि सिगाङाव हमजानाय सानैबो सुबुङा गुवाहाटीयाव लखिमपुरनिफ्राय बैफोर नंखाय नोटफोरखौ लाबोदोंमोन होननानै समान लादों। अरुणाचल प्रदेशनि सोनाब कामें जिल्लायाव गोख्रोङै सिग्रोमनायनि जाहोनाव खमैबो 1.33 कौटि बेसेननि गान्जा जब्द खालामनो हानाय जादों। एसपि सुदान्स थामाया फोरमायथिनाय बादिब्ला अपारेशनखौ कालाकटां पुलिस थानानि सिङाव थानाय बेलसिलिं गामियाव खालामनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि अपारेशनाव गासै 1654 किल'ग्राम गान्जाखौ जब्द खालामनो हायो। जब्द खालामनायाव मोनसेयाव 10 किल'ग्रामनि आयत महरनि मोन 108 पेकेट मोननायजों लोगोसेनो गासै 574.22 किल'ग्राम बिबांनि मोन 33 बस्ता गान्जा दंमोन होननानै मिथिमोननाय जादों। बैफोर गान्जाखौ दोनखुमानो थाखाय गान्जानि सायाव 50 टननि मोनसे हाइड्रलिक पिस्टन जेक, लहानि बाक्सु, लहानि रड आरो मडिफाइड मेसिन होसिननानै दोननाय जादोंमोन। दासान्दि बे जाथायनि सायाव केस जाबसिननायजं लोगोसेनो गान्जा फालांगिरिखौ हमना सिनायथि होनो गोख्रों राहा लानायखौबो नुनो मोननाय जादों। नगाव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 27थि बोसोरसालिया जथुमा लोगोसेनो दिहिं दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 28थि बोसोरसालिया जथुमाखौ सोहोरिया ट्राइबेल गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 18 आरो 19 जानुवारि खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। नगाव जिल्ला एबसुनि आफादगिरि अमृत काख्लारिनि मासि सामलायनाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो BKWSनि लेङाइ मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारिया। बराय बिबुंथि लाखियो बानजाय आफादनि आफादगिरि सुक्लेश्वर महिलारिया। बे हाबाफारिनि गेवलां मेलाव हांख्रायजानाय गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा बर' माहारिबाद, सोलोंथाइनि थासारि, समाजारि थासारि आरो BKWSI गावखुंथायखौ आबुङै दाफुंनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै नगावनि दिहिङाव रायजो जानाय बर'फ्रा माहारिबादनि आदर्शखौ गोख्रों फोथांना लाखिनायानो बर'नि सिनायथि होननानै बयखौबो खौसेयै थानो खावलायो। बे हाबाफारियाव थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो नगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो नेहाथारि बिदुत हाज'वारि, BKWSनि चेयारमेन अनिल बसुमतारिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।